नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय सासे सिख्लाया मस्त' हाजो गेजेराव माबा जादों लोगोफोर नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय होमबानो गासैबो खोथाखौ मिथिनो मोननाय जागोन क्या हो गया लाबो उनसो लाबो हमना लाबो लौथिला क्या हो गया जाया होनदों नों लौथिला जादों आयु लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानो हागौ बे भिडिअआव मा खालामदो सासे सिख्लाया मस्त' हाजो गेजेराव बे सिख्लाया मा होनो उखै हाबदोनो इनिफ्राय ओंखायनो उखै हाबनायखाय बेसोरा उदैयाथ' थानो हाया नालाय उदै अरबाथाय ओंखायनो मेथाइ जादो लोगोफोर बे सिख्लाया तू समझा हाँ नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ बिदिनो लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर